खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होनो हागौ, मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा। वृष राशि। गथ'खौ लाना जिंगासिनांनो हागौ, गथ'आ गाज्रि खामानि मावफ्लांनो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि। माबा मोनसे खामानियाव गुबुना नोंथांखौ हेफाजाब होनो हागौ, मोजां सान जागोन। कर्कट राशि। गोसोनि साननायफोरा फेलें थांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। सिंह राशि। आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंनो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। कन्या राशि। गावनि मोजां मोननायजों मानिबा जाहोनाव नागारलायनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। तुला राशि। रां आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोजोन खुसियैनो साना बारलांनो हागौ। धनु राशि। नोंथांनि थांखिफोरा फैमाल जानो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनो हागौ, संसार जानायाव गुलाय गुजाय जानो हागौ। कुम्भ राशि। गावनि आंगोजों अनलायनाया बांनो हागौ, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। मीन राशि। माबा मोनसे गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हागौ, आयु गोलाव जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरो साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।